खेब धेमाजि जिल्ला बाथौ गौथुमनि जितु गिबि खेब मावफुंमेल बेयाव खोब मोजाङै जाना थांदों। दिनै बेयाव जा लाइमोन आफाद, माइनाव आफाद, दौरि आफाद गासैबो आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि मावथि हान्जाफोर फैदों। लोगोसे मोनब्रै बियाबनि सिमेन्ट बियाब, सिलापथार बियाब, धेमाजि बियाब, गुवाहाटी बियाब गासैबो आफादगिरि नेहाथारिफोर आरो बिथांमोननि मावसं हान्जा फैजोबदों। लोगोसे जों दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी, लोगोसे बिथाङा जिल्ला आफादनिबो जोंनि हेफाजाब जिल्ला आफादनि लाइमोन आफादनि बोसोनगिरि बिथाङाबो नुजाथि फैदों। लोगोसे आगुनि मावथि बिथां फुलेस्वरि दैमारि आबौआबो बिथाङा फैदों। खोब गोजोननाय मोन्दों। दिनै सिलाबालि गामिनि सिबिसालि बाथौ सिबिसालियाव दिनै खोब गोजोनै मोजाङै दिनैनि मेला जालांबाय जथुम्माया। जों गोजोननाय मोन्दों जाहाथे दिनैनि माबायाव जुदि ओरैबायदि लैहोर लैहोर फैनानै गोदान दैदेनगिरिफ्रा फैजोबदों, लाइमोननि माइनावनि दौरि आफादनि गासै फैजोबनानै दिनैनि मेलखौ दिनै खुंफुंनायाव आंखौसो आफादगिरि हिसाबै आं राजकुमार मदद होदों। खोब रोजा रोजा साबायखर बावदों। साबायखर बावनो राव गैया, ओरैबायदि मोजां मोन्दों आङो। आरो दिनै सिलाबारि गामिनि रायजो राजायाव ओरैबायदि बियाबनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो जेरै फैनानै जोंखौ मोजाङै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद होदों, बिथांमोननिखौ आं साबायखर बावबाय। जों आसा फारिदों जिथु जोंनि धोरोमा खोब गोदो गोदायनि जिथु बोराय बुरिया रोङाब्लाबो जोंखौ बे स्टेपसिम लाबोबाय। आं सान्दों जोंनि लाइमोन आफाद, माइनाव आफाद आरो दौरि आफाद जयै गासैबो बियाबनि गासैबो लोगो लानानै जों आरो वान स्टेप मोनसे आगान दावगाहोनो हायो नामा जोंनि धेमाजि जिल्लाखौ, बेखौ आं सान्दों। आरो बेखौनो दिनै सावरायलायदों जोङो माब्रै सावरायलायबा मोजां जागोन। दा गिबियावनो जों सावरायनायाव जेरै बियाब दावबायनाय लादों। जुनाइनिफ्राय मेडेल जौनाय, सिमोन सावराय मोनफा मोनफा बेगुथि बियाबखौ 10था बियाब दं जोंनि जिल्लायाव। 10था बियाबावबो सावरायगोन। बुद्धिजिबिफोरजों गोरों गोरा गुनि गियानि इन्टेलेक्सुवेलफोरजों सावरायलायगोन। जोंनि धोरोमखौ बोरै जौगाहोबा मोजां जागोन बेफोर जों सुबुरुन लाहैगोन। बयनाबो न'खर न'खर जोंहा लाइमोना लाइमोन, माइनावा माइनाव, दौरिया दौरि, गागि आफाद गागि आफाद जों जयैनो थांगोन। गाव गावनि हाबाफारिखौ गाव गाव मावदों होनना जों दिनै थांखि लादों। सोबबो जों रावखौबो जों नागारा, बयजोंबो जों खौसे जानाय खामानि मावनानै जों जोंनि धेमाजि जिल्लाखौ खौसे लाबोनो हायो नामा आरो मोजां लामाथिं दैदेनलांनो जोंनि धोरोमखौ जौगालांहोनो हायो नामा, बे जोंनि थांखि। आरो थांखिखौ जाफुंसार जागोन बायदि मोन्दों आङो। जितु दिनैनि फैनायनि जितु बोसोन होनाय, जितु बिबुंथि लाखिनाय लाइमोननि, माइनावनि, गागि आफादनि बोसोनगिरि बिथांमोननि जितु बोसोन होनाय, हयथ' आं जौगाहोनो हागोन बेखौ सानदों। नंगौ जोंनि गेजेराव बेले बेजे जादों। बे बेले बेजेया एखुनु बुजिलायियाव जादों बेले बेजेया। बे बेले बेजेखौबो सावरायहैगोन जोङो। मेडेल जुनाय सिमोन एबा जुनाइनि बियाबाव थांनानै बिथांमोना जोंखौ खावलायदों, जों थांगोन। सावरायहैलायनायनि गेजेरजों जोंनि गोरोन्थिफोरखौ जों माबोरै गोरोन्थि जादों बेखौ सुस्रांलायना जों समाधान खालामनानै जों खौसेयाव फैनायनि माबाखौ जों लागोन आरो बेखिनियानो दिनैनि